हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एच स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान आपडेट लानानै फैदों। बेनो जाबाय गोदान साख्रि फैदों आसामनि पियन मण्डल। बेनो जाबाय 8 पास आरो 10 पासफोरनि साख्रि लोगोफोर। सेलारिया जोबोर मोजां 52,000सिम मोनहैगोन। दानफायाव मोनगोन लोगोफोर। मेल फिमेल एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा बियो माबेयाव आरो मा जायगायाव आरो मा अफिसाव बेखौ जों नायगोन आरो माबोरै एप्लाइ खालामनो मानि सायाव सावरायनो बेफोरखौ जों सावरायगोन लोगोफोर नोंथांमोनजों। फैदो बिदिब्ला जों गोबाव खालामा नायलांदोनि लोगोफोर। बेनो जाबाय लोगोफोर नै डिब्रुगड़ डिस्ट्रिक्ट जुडिसियेराव माने कर्टआव अफिसियेल नटिफिकेसन नायगोन जोङो नै एडभार्टाइजमेन्टआ लोगोफोर। बैसोआ जाहैबाय 18निफ्राय 40 बोसोरसिम लोगोफोर। बेनिफ्राय जोंना एसटिआ 5 इयार्स रिलेसन दं 45सिम मोनखायो लोगोफोर। बेनिफ्राय पिअनाव दङ साब्रै 12,000 52,000सिम मोनहैगोन बेफोरबायदि लोगोफोर। HSLCनि क्लास 8निफ्राय क्लास 10सिम पास बानाय एप्लाइखौ खालामनो हायो लोगोफोर। जेबो रिटेन गैया बेहाय डाइरेक्ट भाइभा जागोन। भाइभायाव पास खालामोब्लानो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन। बेनिफ्राय फिलआप खालामनाया नै बेफोरबायदि लोगोफोर। सेल्फ एटेस्टेड होनांगोन मोनफ्रोमबो सार्टिफिकेटआव। क्वालिफिकेसन सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय मबाइल नाम्बार इमेल आइडि बिदिबो नांगोन। ओमफ्राय केन्डिडेट एमप्लयमेन्ट रेजिस्टार नाम्बार नांगोन एक्सचेन्ज नाम्बार नङाबा एप्लाइखौ खालामनो हानाय नङा लोगोफोर। पस्टआ जाबाय पियननि पस्ट लोगोफोर। ड्रप बक्सआव सोना हैनांगोन नोंथांमोना अफलाइनाव। आरो स्पिड पस्टआव एप्लाइ खालामनो नैबेनो लोगोफोर। स्पिड पस्टआवबो सोहैनो हायो नोंसोरो आरो थांनानै ड्रप बक्सआवबो सोहैनो हायो। बे लोगोफोर सेन्डिं एड्रेसा बेनो नैबे आं सार्कोल रेड कालारजों राउन्ड होनाया बेनो। बेनिफ्राय बेयो मा होनदों एप्लिकेसन डेटखौ माब्ला हैनो हागोन होनदो 15 मार्चनि 5टासिम सोनो हागोन होनदो लोगोफोर। नोंथांमोन थाबैनो एप्लाइखौ खालामहैदो। सेलेक्सन प्रसेसा नै भाइभा जागोन बिदि आरो लोगोफोर। बे माखासे नियम निति थागोन सेलेक्सन प्रसेसआव बेफोरबायदिनो नोंसोरखौ सोंगोन आसामनि सोमोन्दै कुइसन खालामगोन आरो खायसे जबनि जि पियननि बिखय माखासे कुइसन खालामनो हागौ। बेफोरखौ बुंबानो जाबाय आं पियन साख्रि मावनो इन्टारेस्टेड। पियननि साख्रिखौ आं मोजां मोनो। मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ हेल्प खालामनो मोजां मोनो बेफोरबायदि बुंबानो जाबाय माखासे कुइसन खालामोबा। दा बिदिब्ला लोगोफोर दिनैसो आंनि भिडिअखौ नोंथाङा नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ दांनानै ला जाहाथे नोंथांनिसिम आंनि भिडिअआ थाब सिगांसिन सौहैयो। आरो हागौमानि शेयार खालाम लोगोफोर जाहाथे नोंथांफोरनि लोगोफोराबो बेफोरबायदि गोदान जबनि आपडेट मोनबाय थायो आरो एप्लाइखौ खालामनानै साख्रिखौ लानो हायो। आसा खालामो नोंथांमोना बे बोसोरावनो गोबां इन्टारभिउ होनो मोनबाय, फरेस्ट होनो मोनबाय, आसाम पुलिस होनो मोनबाय, एक्साइज होनो मोनबाय, नै टेट लिरनो मोनबावगोन 6 सिडिउलनि। आरोबाव फैगासिनो दङ एपिडिसिएलनि फैगोन, हेल्थनि लिरनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो साख्रिखौ नोंथांमोना जाहाथे मोनसे नङा मोनसे क्रिएट खालामनो हायो बेनि थाखाय आं आनान गसाइनि सेराव आरज गाबबाय लोगोफोर। बेनिखायनो आंनि चेनेलखौबो नोंथांमोना ग्र' खालामनो थाखाय थाब साबस्क्राइब खालाम आरो माबायदि भिडिअ लाबनांगौ कमेन्ट बक्सआव फोरमायहर लोगोफोर। आं नोंथांमोना जेरै भिडिअ लुबैयो आं बिब्दिनो लाना फैगोन। आरो बे जि दिनैनि जुडिसियारि माबानि पस्टखौ अनलाइन नोंथांमोना नटिफिकेसन नायनोबा नैबे वेबसाइटआव नायनो हागोन। आं डिसक्रिपसन बक्सआवबो होना दोनगोन लोगोफोर लिंकखौ। एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।